जोंनि राजबारियाव कायसे प्रेस मिट खायना थांनो दङ अ प्रेस मिटनि रिजन ओंखाय खोना सिनि हा बुबाग्रा एबा तिप्रानि चेयारमेन सिनि बुबाग्रा प्रदीप बिक्रम किशोर मानिकनि आसामा साल 4 जुलाई अमनो रुगै सारा तिप्राव सिनि तिप्राव था YTF ताइ TWF लेङै जे सामु गोतां खायजागनाय अमनतैनि साख्लायमो उइलाबो ओंखाय सानामुसुं आं जत वारियर्स दङ जत आदं दङ तिप्रा मथानि YTF नि TWF नि जों जत केक रालायावै जेकुनु हस्पिटाल स्कुल बा गोरिनुकुंनि नग्रग जेकुनु चुबामुंग्रग माइरम हन्दी दाल हन्दी जेकुनु बा नफाना तांगिर लाइखा उन्दै रकन सामु गोतां नागमनो ओंखाय जेकुनु डोनेशन रग जे गोरिनुकुं रग रुगि रङ पेशेंट रङ एमटिके खना बुबाग्रानि आसामा सालनो पालि जागोन ओंखाय साथे बुबाग्रा बिनि आसामा सालनो रुगै अलरेडी सिलचर 3टा ट्राक बेयो अजगे जे फ्लाड दंमोन अमनो रुगै ब साजानाय मानै जेकुनु हेल्पफुल आइटेम्स जे ब रहबाय के 3टा ट्राक मानि कुबुंखाय बिनि बुबा आसामा सालनो रुगै हम अलरेडी सिलचर सगियानि खबर दं अमनो आं ताइसे सानामुसुङो सिनि तिप्रामथा YTF TWF रङ ते जत जे बुबाग्रानि आसामा साल पालिनाय रङ सिङो सालनो थानसा देहनिबो सिङो सालनो मा पालिनाय कारण कि बुबाग्रा जे आसक बिन कलम देखिफ्लाय सिनि तिप्रासा दफानि बागै गेरा त्रिबलेन बागै जे जबा खायदमनि जे कुबै के कुनु पटलुक रिके कुनु रांलुक रिके जे जबा खायदमनि अमनो सिं जत तिप्रासा दफानि लुकुर सिं बनो लगी मारनाय बिसकां साल सिं बनो बिनि गेरा त्रिबलेन जबो सिं बनो कप्लाय माखाने हामबाय खोना फुलाबो दा जों नालाय प्रग्राम खोना सेनि जे 38 टा ब्लक कमिटि दमनि सारा तिप्राव जत जागोन अ आसामा साल पालि जने बुबाग्रा जों प्रति बছर न बुबाग्रानि आसामा साल जे कुनु गोरिनुकुंनि लुकुरंनो मानिबागो रुगि रंनो हेल्पफुल डोनेशन रुओ एबा नक तांग्रो किसिं मिसिक नुकुंनि जे कुनु इन्डिकेशन न जों YTF हन्दी TWF हन्दी तिप्रामथा बिनि प्रति बছर आसामा सालनो इन्डिकेशन पालि खोनाबो इन्डिकेशन पालि जागनाय सारा तिप्रा जे 4 जुलाई गोबांमा बर' तागबो तिप्रा मथानि सिग्लारनि नजर क्लायाक आमहायनि बर' बाहाय केरनाय सिनर बाय बर जुमा उनानै सौ मकल क्लाया बमान बर ताम लेखा सिनि जे कमिटि तो सारा तिप्रा दं बरक जाराम टिके इंतंनाय बरक सिनि कमिटि बे जुगाजुग खायतु जोंनो कायसे मेसेज बना रहतु तारगि सोशल मीडिया सिनि फेसबुक हन्दी ट्विटर हन्दी इंस्टाग्राम हन्दी सिनि जत जत पेज दं yang tipana sungbai kobugiman bubagrani asema sarpaj gane bisu asema sarpaj gane khale kamono bini 44 स्टेट लेवल का कतर खाय कोनो पाला जाना स्टेट लेवल खाया सं जत 38 टा ब्लॉक बनो जत आम से न कैसे आम से न 3-4 टा प्रोग्राम के नारक जेमन अनि अक बुजंग नगर वाकी नगर एबा मोहनपुर कन्स्टिट्युएन्सी नांदर 3-4 टा स्कुल कतै बा खाता कलम रक बागजंनाय तै काहे जंग नक तांगि जंगनाय तै हस्पिटल रग जे रोगी रंनो साहाय्य खायजंनाय तेमतिके न सारा तिप्रावबो जत जागन तेमतिके हेल्प खायजंनाय खोनान सान अब बुबाग्रानि दानि मुं बायदा ना सागनि रां पैसा बायदि याखंमानि कप सिनि अब सिनि जत जे वारियर्स नि साग अगनि बाय न ओंगै दङ कारण कि बुबाग्रा साजाक देगिसे क बिनि बर्थडे केक तारानि केक रायावै इमतिके चुबामुं खायनि बदागि जाकसिन नर तिनि पानानि बिसिति नर सिकला बदलो बद मेसेज रमानि कलाय नाकि नर जे जागार नाय असुन रजानाय तै कोनो एरिया तो जे जागा नर खातिर खनै दे बबो जों सारा तिब्रन खायनाय खोना सिन YTF बो खायनाय तिप्रामथा बो खायनाय TWF बो खायनाय दै जारा बुबाग्रानो हामजाक दंनाय जत लुकुर ग बिनि आसेमे सालनो पालियो थाने बोसोर पालियो खनाबो पालिनाय आगे बे दिन रगो पालिनाय अब जे आमचे जे तिप्रामथा लिडार दंब्रो खाने नाकि सेंट्रल लिडार थांगाव दा थांनाय सम जे आमजानि लिडार बरनो खायनाय बाक्सा जागा सेंट्रल लिडार थांनाय एमति बुंमानो अब गोबां एरिया विभिन्न प्रोग्राम नारक जाखनासिन kana phungni simin start ngai phungni kochen sim kochen jara start kering kering jota ek time ma dang nabo iko romdi 8 ta 9 simin start khai
जाइन जाइन एरियायाव रमदि 4-5टा जरा फन कान कि नक रक बासा जागा नक टांगनाय इंगम तो समय थांनाय सारा दिन नांनाय उन्ति रमनाय केतना माने बाग माने तो कहना ताइ ताम कुनु मेसेज हना दं लुकुरंनो मनो खना बुबागारनि जे आसेमे सालो जों जत नमनो थानसे देहनि मा पालिनाय कारण कि बुबाग्रा जे सिनि बागे आसे चबा खाइ दङ बकनि जे कलम दिक्लै निजेनि रां पुइसा किक्लै आसे सरि हेमियाव बनो वासे गराक खाइ नखरि जे सिनि बागे चबा खाइ दङ सिन तिब्रा सन दफान बागे चबा खाइ दङ जों जत नमनो बुजि थेक्लायो ते बनो जों उकुलकि फानरि कप्लाय खाइ थेक्लायो सिन दायित्व क्लायो पाइथा सुमुं काइसे मासु जेनाय बुबाग्रा लकरंनि बागे कक साव जत तिब्रा दफाननि बागे बा तिब्रानि बागे बिनि बागे न कुनु स्पेशल खाइनि वास वास तो बतो साक बहानिया बिनि बागे जों सब समय दङ जों बनो सब समय उकुलकि फानरिनाय बिनि बतेबो एसे सिगांसिन जे वाइटिएफ नि प्रग्रामाव तेमियानि मेगा जयनिं प्रग्रामाव साजाक बिनियाव सरि हेमिनि एकटानो बिथि अ बिथि इंखाय गेदा तिब्रालेन ताइ सिनि तिब्रा सदपन थानजा अमनो बिन बिथि अ बिथि न अम जुदि सक्सेस इंखाय बुबाग्रा हैनो अटोमेटिकली खामनाय हैनो बनिजेन साजाक गोबां लकरक साव बिनि सिकिउरिटी सिनि जेंगे बिनि सा खारनानि बिनि दंनि बागे बासा सुरि लायो बरनो काम पक जाना बंना हामबायाफोर बरक जे बंनि साकथान मुंबाय जे एमति सामुखाय दंमोन बंना आं खाबायखौबो हामजा मुयाफोर बं